जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि 3 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि गुबुननिखौ सो, बाक्सानि रैदोम बर'नि बे सुबुं मुलुगाव, बाक्सानि पुष्प बसुमतारीनि रमान्टिक लाभ, दैथुन गयारीनि हुसियार, क'क्राझारनि एस आनलाखि ब्रह्मनि आंनि सिनायथि, चिरांनि सल'रा नार्जारिनि आंनि जिउनि मिजिं, चिरांनि बिष्णु बसुमतारीनि औवा रायदों थुरिजों, क'क्राझारनि गब्ला बसुमतारीनि दाया सोरनि, क'क्राझारनि महन इस्लारिनि जिउनि फैमाल, क'क्राझारनि अशक बसुमतारीनि फोलानाय आरो क'क्राझारनि राजेश बसुमतारीनि जिउनि दिङा खन्थाइया सेबखांजादों।